BPF आव थानाय माने गाबोन बिसोरबो सिनाया होननानै बुंजागोन। चन्दन ब्रह्मखौ सिनायाबा बिथाङा बे आगोलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां प्रबिन बर'खौ सिनायाबा होमबालाय फिसा फिसौ कर्मिफोरखौ बोरै सिनायनो? NDA हिसाबैसो गेलेगोन एबार। है जाम्बासो बिसोर हाया ओरैनो लेक्चार आरोखि बिसोरना ओरैनो गिदिंलाबाय थादों हाग्रामाया, खिन्थु बे गिदिंनाया जेबो खामानि गैया। बेरायनो लुबैदों खोमा, गोबाव सम ओरैनो थाबाय। UPPL डिस्ट्रिक्टनि मोनबा ब्लकनि आन्डारावहाय जोङो कोर कमिटि मिटिंफोर लादों। जिल्लाजोंहाय दिनैहाय फुङावहाय कोर कमिटि मिटिं प्लास ब्रेकफास्टनि मिटिं दङमोन। जोंहा MP इलेक्शना फैगासिनो दङ नैबावहाय 2024 मायथाइयावहाय, आरो दरं उदालगुरि समस्तियाव जिहेतु जों NDA UPPL BJP आरो AGP ज' नांनानै बेयाव गेलेगोन, गतिके बेनि प्रिपेयार्डनेसखौहाय एसे रिभिउ खालामफैनाय जादों। लोगोसे प्लास जोंना नैबे डिमाकुसियाव 16 तारिख अक्ट'बर खालि जोंहा सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिं जागोन, CWC मिटिं जागोन। बेवहाय जोंनि जेसेबां गागि दैदेनगिरिफोर, जोंनि UPPL नि दैदेनगिरिफोर, जोंनि BTR नि चिफ सार, जोंनि UPPL नि मानगोनां मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथांमोनखौ लानानै जोंनि मानगोनां मेम्बार अफ पार्लियामेन्ट रोनगोरा नार्जारि गासैबो जोंहा बाहाय 16 अक्ट'बर खालि बयबो प्रेजेन्ट थाफैगोन। बाहाय जोंना मेला जागोन गाजा गोमजायै, आरो जोङो जोबोद ओंथि गोनां बाहाय मेल खुंनो नागिरदों। जोंनि बेयो फैगौ MP बिसायख'थिनि जोंनि माने जे स्ट्रेटेजि प्लानिं बेफोरखौ बेयाव गासिबो खालामनाय जागोन। आरो डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन, जोंनि कर्मिफोरखौ लोगो हमगोन। बिदिनो जोङो 16 अक्ट'बर खालि जों गाजा गोमजायै बे मेलखौ बोरै खुंनो हायो बेनि मोनसे प्रिपेरेसन आरो दिनै साइट भिजिट बेयाव आं खालामफैदों। आरो जोंनि कर्मिफोर दङ, जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफोर दं, जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर दं, जोंहा मानगोनां EM बिथांबो दङ, दावबायसा बर' बिथांबो दङ। जों जयैनो बेवहाय UPPL हान्जानि जे मेल जागोन, बेनि थाखाय जों बोरै बेखौ साबना हामना खालामनो हायो बेनि थाखाय मोनसे जोङो प्रिपेरेसन बेयाव खालामफैदों। थाङै थुङै हाग्रामाजोंहाय रावबो थाहैनाय नंला। हाग्रामाया गावनि मानसिखौनो खालि सिनाया होनदों। गोदो प्रबिन बर'आ सिमोनहाय रिजाइन होदोंमोन। बिथाङा प्रबिन बर'आ जेनेरेल सेक्रेटारिमोन BPF नि। रिजाइन होखांग्रोमोना प्रबिन बर'खौ बिथाङा सिनाया होननानै बुंदों। बिथाङा चन्दन ब्रह्मखौबो सिनाया होनदों। दाखालि मास मोनसेसो सिगां आंखौबो सिनाया होननानै बुंदों बिथाङा। आङो मोनसे रुलिं हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि, दा आंखौ सिनाया होननायाथ' बिराद माने साभाबिक दे, जेबो नङा। आं गुबुन हान्जानि मानसि। दा गावनि आगदा आखाइ चन्दन ब्रह्म बिथाङा 15 बोसोर BPF नि जानानै आसामनि केबिनेट मन्थ्रिमोन। केबिनेट मन्थ्रिखौनो बिथाङा सिनाया होमबा सानदो हाग्रामा बायदि सासे सेल्फिश लिडार जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नागिरनानै मोननाय नङा। बे गावखौल' सिनायो, गावनि न'खरनि मानसिखौल' सिनायो, गावखौल' सिनायो, आरो गावनि उदैखौल' मिथियो बियो। ओंखायनो दिनै चन्दन ब्रह्म बायदि गागि दैदेनगिरि, BPF नि सासे गागि दैदेनगिरिखौ बिथाङा सिनाया होननानै बुंनो हादों। गतिके रायजो राजाफ्रा दिनै मिथिनानै मा लाब जाबावनो? BPF आव थानाय माने गाबोन बिसोरबो सिनाया होननानै बुंजागोन। चन्दन ब्रह्मखौ सिनायाबा बिथाङा बे आगोलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां प्रबिन बर'खौ सिनायाबा होमबालाय फिसा फिसौ कर्मिफोरखौ बोरै सिनायनो? ओंखायनो बिथांमोना दा लासैनो माने रोजा रोजा दलखौ नागारनानै जोंनि UPPL आव फैगासिनो दं, आरो जोंनि UPPL खौ गोख्रों खालामफैगासिनो दं। आं दाखालिनो बुंदों, जोंना 40ता समस्तियावबो रोजासेनिबो बांसिन माने BPF कर्मिफ्रा जोंनि UPPL आव आखाइ हमफैजोब्बाय बा हमफैनो थांगासिनो दं। NDA नि जागोन बियो। UPPL BJP आरो AGP बेनि जोंना जइन्ट केन्डिडेट थागोन नैबे दरं उदालगुरियाव। क'क्राझारावबो सेम, जोंहा NDA नि केन्डिडेट थागोन। UPPL BJP आरो AGP नि जोंहा जइन्ट केन्डिडेट थागोन। NDA हिसाबैसो गेलेगोन एबार। NDA हिसाबै गेलेगोन जोंनि मानगोनां जे प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आरो खेबसेबाव प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ। बिथाङानो जोंनि भारत हादरखौ लिड खालामनो थांगासिनो दं। बिथाङा इन्डियाखौहाय सारा वर्ल्डनि गेजेराव 5th इक'नमि बयनिफ्रायबो धोनिसिन, माने 5थि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बिथाङा बानायनो थांगासिनो दङ। बिथाङा दाखालिसो G20 खुंदों। बिथाङा चन्द्रयान फाथायहरनानै अखाफोरावहाय जोंहा मोनसे जोंनि बाहन फाथायहरनानै, चन्द्रयान फाथायहरनानै सारा प्रिथिबियावनो भारतनि मान सन्मानखौ जोबोद गोजौआव लांबाय। आरो नोंथांमोना नुदों दिनैहाय स्वच्छ भारत अभियान खालामनानै न'खर न'खर, गोदो जेराव खिखरसालि गैयामोन दिनै खिखरसालि बानायना होनाय जाबाय। हर घर को जल का नल होननानै बिथाङा मोनसे स्ल'गान होदों। मोनफ्रोमबो न'आवनो माने नल का जल होननानै बे नलनि दै लाबोनाय
बेखौ खालामनो नागिरदों बिथाङा आरो दिनै माने JJM बायदि मोनसे मिशननि गेजेरजोंहाय हर घर को नल का जल बिथाङा दिनै हैदों आरो बेबायदिनो गोबां खामानि बिथाङा मावदों दा लाखपति महिला होननाय मोनसे प्रग्राम बिथाङा लादों मोनफ्रोमबो न'खरानो जाहाथे न' गंसे मोनो बिनि थाखाय बिथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना आगोलाव जे जिनिसखौ इन्दिरा आवास योजना होननानै इन्दिरा गान्धीनि नामै दोन्दोंमोन बेखौ प्राइम मिनिस्टारनि नामै बिथाङा सोलायनानै दिनै मोनफ्रोमबो न'खरनोनो न' गंफा गंफा होनायनि बिथाङा बेब'स्था खालामदों आरो बेबायदिनो गोबां बिथाङा खामानि मावदों जेरै जन धन योजना खालामनानै बिथाङा साफ्रोमबो मानसिनि एगेन्सै मोनफा मोनफा एकाउन्ट नाम्बार बिथाङा खुलिनो होदों बेजोंहाय गोबां रायजो राजाफ्रा हेल्प जादों गतिके थांनाय 9 बोसोराव जोंनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोबां खामानि मावबाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोबोद खामानि मावबाय जेरै अरुणोदय स्किम होबाय अरुणोदय स्किम होनानै सासेयावनो दिनैहाय 1200 1250 आरो दा 1400 जानो थांगासिनो दं 1400 करि जोंहा पेन्सननि बेब'स्था खालामनानै होनाय जादों बेबायदिनो गोबां खामानि दालां लामा सामफ्रामबो नोंथांमोना नुगासिनो दं बेखेवबाय थानाय दाखालिबो जोंना बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि मोननैखौहाय फोनांजाबनो थाखाय जे गोलाव दालां बे फाग्लादिया दैमानि सायाव बे दैमानि सायाव दालांखौ बिथाङा बेखेवनानै होबाय आरो नै 11 थारिखआव बिथाङा फैनानै जोंनि चिरां ओनसोलावहाय बासुगाव होननाय मोनसे जायगायावहाय रेलवे क्रसिंनि सायाव गिदिर गोलाव मोनसे फ्लाइअभार बिथाङा बेखेवफैगोन बेबायदिनो मोनफ्रोमबो जायगायाव बिथाङा लामा दालां गासिबो मोजां खालामनानै होजोब्बाय गतिके आसामाव आरो जोंनि बड'लेण्डआव NDA नि जेबो थक्कर गैया जायखि गेलेया मानो बिथांमोना डिप'जिटखौनो मोनफिननाय नङा उदालगुरि दरंआवनो जा क'क्राझारावनो जा खुनु पार्टिया बेयाव देरहानो हाया बिथांमोना डिप'जिटखौबो मोनफिननाय नङा नाथाय बे समाव BPF राजखान्थि हान्जाया गावसोरनो हारसिंनो गेलेनो थाखाय साखाफारा होदों है जाम्बासो बिसोर हाया ओरैनो लेक्चार आरोखि बिसोरनि देरहागोन होननानै बिसोरो बुंगासिनो ससियेल मिडियाफोराव सोर पार्टिया देरहाया होना नङा होमबा बिसोरना दा देरहागोन होनना बुंदों खिन्थु नायबानो जाबाय BPFआ उदालगुरि दरंआव गेलेयोबा बिथांमोना गावसोर जे नमिनेसन होनायाव डिप'जिट होगोन बे डिप'जिटखौबो मोनफिननाङा जिर' मारिगोन आरोखि जेबो थानाय नंला बुजिबाय ओरैनो गिदिंलाबाय थादों हाग्रामाया खिन्थु बे गिदिंनाया जेबो खामानि गैया बेरायनो लुबैदों खोमा गोबाव सम ओरैनो थाबाय आरो माने बेबायदिनो फैनानै माने नाटक खालामफैयो BPFनि मानसिखौनो BPFआव सोफिनो मा नाटक जाखो बियो ड्रामा नङा होमबा थुनफावथाय ना मा होनो बर'आव बिदिसो आरोखि बेना दे औ थुनफावथिना नामा थुनफावथिना होननानै बुङो आरोखि